खेबसेनो लांखांजोब्बाय एबार जायगाखौ चेन्ज खालामबाय दिरुं बोनाय खेला रायजोफोर नायनानै ला बुरैफोरा माबायदि दिरुं बोयो ड्र' जाबाय जाहैबाय एबार खेबसे दंबावो एबार खेबसे देरहाबावबाथाय जाय देरहायो एबार खेबसेयाव सासे आउट जालायबाय सानै जाबाय आउटआ हाबाय बिसोर गेलेया बुरि दैया बुरियाव दं बिथा थानाय बुरि गेबसा बुरियाव दं Buri
बोरि दै बोरि बोरि दै 성기나. ओइ नुवाखै नोंसोरो? 성기나. 성기나 जायाखै ना आथिङा दैयावसोमोन। लासै थांबाबो सिमनि सेट बारबानो खिन्थाहर जागोन दै याव जाबाय नोंथ' 성기나या इमान लासै बोबाबो जेब्लायबो सिमखौ लाखि गेलेया चल बोरि बोरि नै रायजोफोर खेला नायग्राफोरा बोरि दै बोरि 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 दै बोरि नायखै नायनो दै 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 बोरि दै बोरि बोरि दै बोरि बोरि दै बोरि दै दै बोरि बोरि दै बोरि दै बोरि दै दै बोरि बोरि दै बोरि सासे थैलायबाय दै बोरि नै बिदा बोरि रबिना थैबाय दै बोरि दै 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 बोरि दै